सरसा खालामनांगौथ' जेबो गैयामोन मानगोनां बिस्वजित दैमारि जाय सुबुङानोखि गोलाव समनिफ्राय बर'नि माहारियारि आफादफोरजों लोब्बा थाबोनाय आरो गोबां खेब एमएलए जानाय खनथाम रायजो सभानि एमपि जाय गोग्गो आरो गोसो गोथारै हारिजों लोगोसे बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि बिथाङा खामानि मावबोदों आरो बुंनो थाङोबा आसामजों लोगोसे नर्थ इस्टनि जिबिलाक आवाज जिबिलाक जेंनाफोर दङ बेफोरखौ रायजो सभानि एमपि थानाय समाव बिथाङा गोख्रों रावजों बुंदोंमोन दरकार जायोबा आसामखौ नागारना हो होननानै बिथाङा गोख्रों रावजों जायनि थाखाय बिथाङा आसाम टाइगार नर्थ इस्ट टाइगार होननानै बुङोमोन नङा होमबा दिनै माखासे मानसिफ्रा आसलते मा जायो माखासे मानसिफ्रा मालायनि सुखुआव दुखु मोनो मालाया जुदि सुखु जायोबा मालाया जुदि देरहासार जायोबा माखासे मानसिफ्रा दुखु मोनग्राबो थायो बिसेसके मा बुंनो गुबुन हारि नङा होमबा जोंखौ जाय मानसिया लैलै सैसै खालामबोबाय थायो गोदोनिफ्राय बेबो दाबो जे थावरिना दं बे खोथाखौनो जों बुंनांगोन थारमाने दा ओरैबायदि बुंदों मोनसे खोथायाथ' जोबोद दुखुनांथाव जे आसाम बिधान सभाखौ आसाम आयेन आफादखौ कामाख्यानिफ्राय पुरहित लाबोनानै गंगा जलजों फोथारनांगौ होननानै बे फोथारनांगौनि ओंथिया मा बिस्वजित दैमारिया ट्राइबेल जानायखाय एबा बर' जानायखाय बे माबानि मासियाव जिरायनायखाय स्पिकारनि मासियाव जिरायनायखाय बे सुवा जाबाय नङा होमबा बेथ' गिदिर सोंथि बियो गतिके बे जाय मानसिया बुंदों बे जोबोद अभिजित शर्मा बे सोंखारि जाथाव आरो जोंनि थाखाय दुखु नांथाव जों साफ्रोमबो ट्राइबेल मानसिफ्रा दुखु मोननो गोनां बाथ्रा होननानै आं सानो दिनै बिस्वजित दैमारि सारा मोनसे मोजां खामानि मावदों बुंनो थाङोब्ला जे नों जुदि मोनसे थांखियाव थायोब्ला बबेबा थाङोब्ला थांबाय थानाय समाव लामायाव सोंनाय सैमाफोरखौ जुदि नों होसोथिं अन्थाइ हाथर खुबैथिंलांबाय थायोबा नोंनि थांखिसिम मोनहैया बिथाङा जेखि बुङा जिहेथु गाव जेबो मावदों मावा बे उननि खोथा नङा होमबा जेबो बुङालासिनो सिरि थानानै दिनै जे फिन आसामनि सासे मन्त्रि केबिनेट मन्त्रि मोनफिनबाय बे मन्त्रि मोनफैनायनि थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बिथांनिसिम गोजोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बिथांनिसिम जासिहरदों बिथाङा जिहेतु जोंनि बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि माखासे जेंनाफोरखौ लानानै आगुनिफ्रायनो सांग्रां आरो गोबां हेफाजाब होबोबाय थादों आरो जों आसा खालामदों बिथाङा नांगौ बादि बिफानारि मोनसे मिनिस्ट्रि बिफान मोननानै जोंनि बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय सेरखाय बेरखाय थानाय बर'फोरनि माखासे जिबिलाक जेंनाफोर दङ बिथांनि दारै सुस्रांजागोन होननानै आंहा फोथायनाय दं